खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो खोनायोबा नोंथाङाबो सोमोनांगोन गरिब जानायनि थाखाय सिखाव दाखाथिया गोबां होनानै नों आरो जों सानो नङासै नाथाय गुवाहाटीयाव सासे सिखावखौ सिनायनो हादों जाय सिखावा गोबां धोनि कौटि 8 कौटि रांनि गंसे बिल्डिंनि बिगोमा सासे सिखावा गासै 12 कौटि रांनि धोन सम्पति दङ सिखावनि मुङा मन्टु आली गुवाहाटीनि बिरुबारियावनो मोनथाम गुदाम दङ जेराव खावनाय मुवा बेसादफोरखौ दोननाय जायो गुवाहाटी पुलिसा बिरुबारियाव रेड खालामदोंमोन जेराव 2000 केजि कपार 7000 केजि ब्रास 1000 केजि मिक्स आयरन कन्डेन्सार आरो गुबुन गुबुन गारिनि बाहागोफोर गासै 2500 केजिनि मुवा बेसादफोरखौ हमनो हादों पुलिसा गासै 12 कौटि रांनि धोन सम्पति दङ सिखाव मन्टु आलीनाव सिखाव मन्टु आलीया गुबैयै हाजोनि थागिबि नाथाय दा सिखावा खारनानै दङ आरो गुवाहाटीयाव 8 कौटि रांनि गंसे गेदेर बिल्डिंबो दङ सिखाव मन्टु आलीनाव गुबुन गुबुन गारि स्कुटि आरो साखा खबनै आरो साखा खबब्रै गारिफोरखौ खावनायनि उनाव थुख्रा थुख्रि खालामनानै बेफोरखौ आलदायै फानो मन्टु आलीया BTC बिसायख'थिखौ लानानै BJP आरो UPPL प्राइमारि लेभेलाव सावरायदों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनायनि उनावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTC बिसायख'थिखौ लानानै रोखा फोरमायथिदों BJPआ UPPL जों एलायन्स थाया होननानै रोखा फोरमायथिबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो UPPL आबो हारसिङै गेलेगोन होननानै फोरमायथिबाय जायनाखि UPPL नि MLA आ जोंनि मन्त्रि सभायाव दं बेनिखायनो मित्रता दोलो हिसाबै नियमखौ लाखिनानै माबोरैहाय बिसायख'थिखौ गेलेनाय जागोन बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बिसायख'थियाव आलदा गेलेनायाव जाहाथे सोंखारिलायनाय जाया आरो बेखौ बादायलायनाय हिसाबै लायो बेनि थाखायबो बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BJPआ BTCआव हारसिङै सरकार दानायखौ सानाखै मानोना बड'लेण्डआव गावनि जारिमिन दङ BJPआ मोन 25 मासियाव बिसायख'थिखौ गेलेयोबाबो मोन 20 मासियाव देरहासार जानाया जाथावना नङा आरो सरकारखौ माबोरैहाय दानाय जागोन बेयो रिजाल्टनि सायावसो सोनारगोन होननानै रोखायै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि जायफोर बियाबफोराव BJPआ गोख्रों बैफोर बियाबफोरावल' BJPआ बिजाथिखौ फसंगोन से सप्तानि गेजेरावनो सासे मन्त्रि आरो MLAफोरखौ BTR नि मोनबा जिल्लायाव दैथायहरगोन आरो 7 साननि गेजेराव रिपर्टखौ होगोन होननानै फोरमायथिदों जायनाखि थांनाय समनि BTC बिसायख'थियाव BJP दोला मोन 25 मासियाव बिसायख'थिखौ गेलेदोंमोन बेनिखायनो एबारबो अदेबानि देग्लायबो बे मोन 25 नि खाथि खालानो BJPआ बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा VCDC सेक्रेटारि पस्टनि थाखाय जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे मिथिहोनाय आनजादनि सायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रिटेन टेस्ट कन्डाक्ट कमिटिआ नटिस फोसावदों सिगांनि समाव फोसावनाय बायदिब्ला VCDC सेक्रेटारि पस्टनि थाखाय आनजादा 25 मेयाव जानो गोनांमोन नाथाय बेखौ फावसायनाय जाबाय अदेबानि दा 25 मेयाव जानाय नंला आनजादा 1 जुनाव जासिगोन सानडे अदेबानि रबिबाराव आनजादखौ खुंनाय जासिगोन बेनिखायनो जाय बिजाथिफोरा VCDC सेक्रेटारि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा एडमिट कार्डखौ जाहाथे फिन डाउनलड खालामो अदेबानि रि-डाउनलड खालामो बेनि थाखाय फोरमायथिदों फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बोसोरसेसिम दानफायाव 2500 राङै होनो थाखाय फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रिया मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रिया फरायसाफोरखौ लानानै गोबां खोथा फोरमायथिदों जेरै फरायसाफोरा स्कुटि मोननो हागोन ना हाया निजुत मयना मोनगोन ना मोना बेफोर गासैनिबो सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि 2024-25 आव डिग्री कमप्लिट खालामनाय फरायसाफोरनो बोसोरसेसिम दानफायाव 2500 राङै होनाय जागोन जीवन प्रेरणा बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो बे रांखौ होनाय जागोन आरो बेनि पर्टेलखौ 1 जुननिफ्राय बेखेवनानै होनाय जागोन अदेबानि फरायसाफ्रा 1 जुननिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आसामनि सोरखारि इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुवेट खालामनाय फरायसाफोराल' बे खाबुखौ मोननो हागोन आरो जायफोर निजुत मयना लागासिनो दं बिथांमोनहा बे रांखौ मोननाय नङा फरायसाफोरनो बेसेन नाङै मुं थिसनथाइ होनायनि बेलायावबो 28 नङाबा 29 अक्ट'आवनो कलेजनि प्रिन्सिपालफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो जायफोर फरायसाफोरना रेशन कार्ड दङ बिसोरो कलेज बा इउनिभार्सिटिफोराव फ्रि एडमिशन मोननो हागोन स्पर्ट्स मेगाजिन फिस बेफोरखौ जेबोखौ होनांनाय नङा होननानै फोरमायथिदों सोरबा जुदि गरिब नाथाय रेशन कार्ड गैयाब्ला बिसोरो इनकाम सार्टिफिकेट होनानै फ्रि एडमिशन मोननो हागोन होननानैबो रोखा खालामदों बिथाङा जायफोर फरायसाफोरा निजुत मयनानि गेजेरजों रां मोनगासिनो दङ
सेकेन्ड इयार रावबो निजत मयनानि गेजेरजों रांखौ मोननो हागोन नाथाय एसे सोलायनाय लाबोदों होननानै फोरमायथिदों। सोरखारि कलेज बा इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोर जायफोर सेल्फ फाइनान्सिं कर्स खालामदों बिथांमोनहाबो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आरो जायफोर एचएस फार्स्ट इयार, डिग्री फार्स्ट इयार, पिजि फार्स्ट इयाराव मुं थिसनदों बिसोरबो गासैबो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो निजुत मयना आरो स्कुटि मोननैखौबो होनायनि सायाव रोखा फोरमायथिदों दि सोरखारा निजुत मयना आरो स्कुटि मोननैखौबो होनो हाया। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा 80 जौखोन्दो बा बेनि बांसिन जौखोन्दो मोननानै उथ्रिसारगोन बैफोर फरायसाफोरनो स्कुटिखौ होनाय जागोन आरो जायफोर स्कुटि मोननाय नङा बा जायफोर फरायसाफोरा स्कुटि मोननो हानाय नङा बिथांमोना निजुत मयना मोननो हागोन होननानै रोखा खालामदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मोनफ्रोमबो दैज्लां बोथोराव दैबानाजों भुगिनो गोनां जायो आसामनि रायजो राजाफ्रा। दैज्लां बोथोर फैनाय लोगो लोगो माखासे जिल्लाफोराव दैबानाया जागायहांनो हमबाय। खर'सा आसामनि दाब दाब जिल्लाफोराव दैबाना जागायहांनो हमबाय। मंगलदैयावबो दैबानानि थासारि, थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना जादों। दैबाना जानायजों न' बां, लामा सामा गासैबो लोमसावजोबनो गोनां जादों जायनि जाहोनाव थांलाय फैलाय फरायसाफोरा स्कुलाव थांनाय बेफोराव गोबां गोहोम गोग्लैनो गोनां जादों। दै थांग्रा नालाखौ मोजां बानायैनि थाखायनो अखा हानायजों दैबाना जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय सुबुंफोरा। थिग बेबायदिनो बोथोर बिगियाना आरोबाव मोन 6 जिल्लायाव बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों। मोन 6नि मादाव मोन 14 जिल्लानि थाखाय येल्ल' अदेबानि गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो मोननै जिल्लायाव अरेन्ज गाब अदेबानि खमला गाबनि सांग्रांथि फोसावदों। बङाइगाव आरो बरपेटा जिल्लायाव अरेन्ज गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो मोन 14 जिल्लानि मादाव धुब्रि, खोला सालमारा मानकाझार, क'क्राझार, गवालपारा, चिरां, बाक्सा, बजालि, नलबारि, कामरुप मेट्र', डिमा हासाव, काछार, श्रीभूमि आरो हाइलाकान्दि बेफोर जिल्लाफोराव येल्ल' अदेबानि गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। भारताव थाफैनाय बांलादेशी आरो रहिंग्या माइग्रेन्ट्सनि सायाव गोख्रों जादों मिरु सोरखारा। इउनियन मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय गोख्रों थांखि फोसावदों। मोनफ्रोमबो रायजोनि जिल्लाफोराव स्पेसियेल टास्क फर्स दानो थाखाय बिथोन हरदों। भारताव थाफैनाय आयेन बेरेखा बांलादेशी आरो रहिंग्या माइग्रेन्ट्सफोरखौ सिनायनो थाखाय बिथोन हरदों। 30 साननि गेजेराव अदेबानि 1 दाननि गेजेरावनो सिनायनो थाखाय बिथोन हरदों। बिसोरनि डिटेल्स जेरै मुं, बिमा बिफानि मुं, गासै थं बेफोरनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन हरदों आरो बेनि थाखाय बिसोरनि न' थांनानै नायबिजिरहैनाय जागोन। जुदि बिसोरखौ सिनायनो हाबायब्ला बिसोरखौ गिबियाव हल्डिं सेन्टाराव दोननाय जागोन, बेनि उनाव गोख्रोङै नायबिजिरनाय जागोन। बेनि उनाव बांलादेशी आरो रहिंग्या माइग्रेन्ट्स होननानै रोखा जाबायब्ला बिसोरनि गासैबो डिटेल्सखौ फरेनार्स आइडेन्टिफिकेशन पर्टेलाव थिसननाय जागोन। बेनि उनाव BSF, आसाम राइफल आरो इन्डियान कस्ट गार्डनो गथायनाय जागोन आरो इन्डियान कस्ट गार्ड, BSF आरो आसाम राइफला उनाव बिसोरखौ बांलादेश अथ'रिटिनो गथायहरगोन। जम्मु एन्ड काश्मीरनि पेहेलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो भारतनि मिरु सोरखारा बांलादेशनि सायावबो गोख्रों जादों। जायनाखि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायाव बांलादेश हादरा पाकिस्तानखौसो मदद होदोंमोन बेफोरनि सायाव बिथा खालामनानैबो मिरु सोरखारा गोख्रों जादों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हादरनिफ्राय भारताव आयेन बेरेखायै थाफैनायनि जाहोनावनो जोंनि हादराव उदखारिफोरा बांदों। बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों मिरु सोरखारनिफ्राय। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायाव बांलादेश हादरा पाकिस्तानखौ मदद होनानै भारतनि हेंथा बायदि खोथा बाथ्रा बुंदोंमोन। बेनि थाखाय खैफोदाव गोग्लैनो गोनां जाबाय बांलादेश हादरा। तुर्कीनि उनाव बांलादेशनि हेंथा गोख्रों राहा लानो सिगांदों भारत हादरा। जायनाखि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायाव तुर्की हादरा पाकिस्तानखौ मदद होनानै हाथियारफोर दैथायहरदोंमोन। बेनिखायनो फालांगिनि बेलायाव तुर्कीनि हेंथा भारतआ गोख्रों राहा लादों। थिग बेबायदिनो दा बांलादेश हादरनि हेंथायैबो गोख्रों राहा लानो सिगांदों भारत हादरा। बांलादेशनिफ्राय फैनाय गासै मुवा बेसाद, फिथाइ सामथाइ, फार्निचार, दंफां, प्लास्टिक, जि जोम बायदिफोरखौ दानिया भारताव लामाजों लाबोनो मोननाय नंला। खालि नवा शिवा आरो कलकाता सी पर्टनि गेजेरजोंल' भारताव लाबोनो हासिगोन। आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिज'राम बेफोरनि चेक पस्टनि गेजेरजों बांलादेश हादरनिफ्राय जायखिजाया मुवा बेसादफोरखौ दानिया भारताव सोनो मोननाय नंलिया। क'क्राझार जिल्लानि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
कक्राझार जिल्लायाव सा 900 भलन्टियारफोरखौ थिसननो थाखाय फोसावदों। डिस्ट्रिक्ट कमिशनार एन्ड कन्ट्रलार अफ सिभिल डिफेन्स कक्राझारनिफ्राय खौरां बिबुंसार फोसावदों। खौरां बिबुंसार फोसावनाय बायदिब्ला आसाम सिभिल डिफेन्स कक्राझार इउनिटआ कक्राझार जिल्लायाव गासै सा 900 भलन्टियारफोरखौ थिसननो थांखि लादों आरो बिथांमोननो 7 साननि स्पेसियेल बेसिक ट्रेनिं होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जाहाथे लाइमोनफोरा हादरनि थाखाय सिभिल डिफेन्स भलन्टियार हिसाबै गावखौ थिसनो बेनि थाखाय हांख्राय हरदों। गोनांथिफोरा 18 बोसोर बा बेनि बांसिन बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन, कक्राझार जिल्लानि थागिबि जानाय जानो नांगोन, थाखो 10 उथ्रिसारनाय जानो नांगोन, मेडिकेल फिट आरो मेन्टेलि साउन्ड जानो नांगोन। एनसिसि एनएसएस आरो एक्स सार्भिसमेनफोरखौ बांसिनै खाबु होनाय जागोन। मोजाङै मिथिनो थाखाय 9864810754 खेबसे बुंबावनि 9864810754 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।